बेयाव मोनब्रै आफादजों बड'लेण्ड हाबाफारिखौ खुंबोदों दा बेयाव जागायनाय हाबाफारियाव नोंथाङाबो सफैदों माबाफोर मेसेज होनो सानो? दिल्लीयाव दिनैनिफ्राय जागायनाय अर्थात 15 नभेम्बर आरो गाबोन 16 नभेम्बर बे साननैजों बड'लेण्ड महात्सव नैबे गोदान दिल्लीयाव लानाय जादों। हाबाफारियाव फैनानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। बेवहाय गुबुन गुबुन हादरनि बर'फ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। थारैनो जोंनि बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ बा गुबुन गुबुन बिथिं बेफोरो दिनैनि दिनावहाय सिगांनिफ्राय एसेबाबो जौगासिन जाबाय। दा ओंखायनो जोंबो जे जौगाबाय, जोंनि थुनलाइयाबो जे मोनसे थाखोसिम सौहैबाय, जोंनि हारिमुआबो जे मोनसे थाखोसिम सौहैबाय, दा बेखौ जोङो बुहुमाव मिथिहोनांगौनि दं। आरो बेखौ जों बुहुमाव मिथिहोनायनि उनावनो जोंनि हारिया गुबुनजों सिनायथि जागोन। दिनै गोदान दिल्लीयाव फैनानै जोंनि राव थुनलाइ, जोंनि हारिमुनि सोमोन्दै दिल्लीयाव थानाय गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोर बा दिल्लीनि मानसिफोर नैबे हाबाफारियाव फैनानै बेफोरखौ जि नुलांबाय, बे थारैनो बिनि गेजेरजों बुहुमाव जोंनि राव थुनलाइ आरो हारिमुवा फोसावजागोन। आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि हारिखौ गुबुननि सिगाङाव सिनायथि होनो हागोन। दा बेबायदि हाबाफारि लानाया खोब मोजां जादों। उननि समावबो जोङो गुबुन गुबुन बिथिंफोरखौ बेफोरबायदि हाबाफारि लानानै जाहाथे जोङो गुबुननो मिथिहोनो हायो, बेखौ नाजानांगोन। बबे बिथिंनिफ्राय नैबे हाबाफारिखौ मेनेज खालामनो हादों? बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनि अनसुंथाइनि गेजेरजों नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारनिसिम गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। बिथाङा गुबुन गुबुन समावहाय बेबायदिनो जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमुखौ बुहुमाव मिथिहोनांगौनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लाबोबाय थादों। दिनै नैबे गोदान दिल्ली लानायावबो बिनिनो मोनसे बिदिन्थि। आसा खालामदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों थारैनो जोंनि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइया एसेबाबो फोसावजागोन आरो जोङो गुबुनजों गोरलैयैनो सिनायथि जागोन। नोंथांनि बायदिब्ला नैबे हाबाफारिया बर' हारिनि थाखाय माबाफोर मुलाम्फानि हाबाफारि होननानै नोंथाङा सानो? थारैनो आं दहाय सिगाङाव बुंनायानो, जोंनि राव थुनलाइ जिथु हारिमु, बेखौ जोङो दिनैनि दिनाव फेहेरनांगौ बा गुबुननो मिथिहोनांगौ दङ। गोदान दिल्लीयाव नैबेबायदि महात्सबनि गेजेरजों जोंनि थुनलाइया बेसेबां जौगाखो, जोंनि हारिमुवा बेसेबां जौगाखो, बेखौ जों गुबुननो मिथिहोनो नाजानायानो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे वान स्टेप जों फरवार्ड जानो हादों होननानै बुंगोन। खारन बिनि गेजेरजों जोङो बुहुमाव फोसावनो हागोन जोंनि बर'फोरनि राव थुनलाइ हारिमुखौ। सार, जों नुनो मोनो टाउन एरियाफ्राव बर'नि माखासे कालचारफोरखौ बर'फोर दंब्लाबो गाननाय जोमनायखौ नुवा जोङो। नाथाय माबाफोर बेबायदि गाननाय जोमनायनि माबाफोर जेंनाफोर थानो हागौ नामा, नोंथाङा मा सानो? एक्सुवेलि गोदोनि समावसो बांसिनै बेबायदिखौ नुयोमोन। गोबाङानो बर' रायज्लायनो रोंगौब्लाबो गावखौनो बर' हिसाबै लाखोमानानै बर'नि सिनायथि होआमोन। गोबाङानो माने गुबुन गुबुन जायगायाव फैयोब्ला, न'निफ्राय गुबुन जायगायाव थाङोब्लानो माने दख'नाखौ दोननानै माने गुबुननि ड्रेस गानलांनायखौ जों नुयोमोन। अदेबानि दिनैनि दिनाव जों बेखौ लासै लासै जोबलांनायसो नुदों। जायफोर बर'फ्रा मोनसे समाव बर' रायज्लायनो रोङामोन, बिसोरबो दिनै बर' रायज्लायनो नाजाबाय आरो बर' रायज्लायनो थाखाय सोलोंगासिनो दङ। जायफ्रा मोनसे समावहाय धोरोमखौ बावगारलांबायमोन, बैसोर बायदियाबो दिनै बाथौ धोरोमखौ अनसायगासिनो दङ। आसा खालामदों लासै लासै जों गावखौ सिनायथि होनो लाजिनाय बियो जोबलांगोन आरो बियो जोबलांगासिनो दङ। दिनैनि दिनावहाय सिगांनि रुजुनायाव बियो खम जाबाय आरो गावखौनो बर' होननानै सिनायथि लानो लाजिनाय बियो जोबलांबाय। आरो जोबलांनायनि आन्दोआवबो बेनो, खारन जोंबो दिनै मोनसे माने जौगाखां हारि हिसाबै, माने डेभेलपिं जोङो जाथि हिसाबै दिनैनि दिनाव दङ। दा ओंखायनो जों जे जौगाबाय बेखौ मिथिहोनांगौनि थाखाय जोङो गोदान दिल्ली बायदियाव बेबायदि हाबाफारि लानाया खोब मोजां जादों। दा बिनि थाखाय खुंफुं आफाद आरो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। थेंक इउ सार।